मोनसे खोथा स्पस्ट' बियो सैथो खोथा आफा इसोरनाव आं दैलि आर'ज गाबो जे जोंनि BPF हान्जाया 2025आव जाहाथे गोदानै आरोबाव सरकार दाफिननो हायो बेलेग गैया उपाय गैया इसोरनाव आं बेखौनो आर'ज गाबबाय थायो दे बे सभायाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आङो बेखौनो इसोरनाव आर'ज गाबदों जे जोंनि BTCआव थानाय जेसेबां जाथि जन'गस्ति दं बयबो जाहाथे आलो गोजोनै सान्थियै थानो हायो बेखौनो आङो आफा इसोरनाव आर'ज गाबदों आरो गोसोखौ सान्थि मोनो एखेलोगे जयै आर'ज गाबफानो मोनोब्ला गोसोखौ सान्थि मोनो फैगौ बोसोरावबो निस्सय लेंहरबा आं फैगोन उदालगुरि जिल्लानि BBCAनि जिथु थामथि दिनै थार्ड डे 111 इयार्सनि दिनै सानब्रैनि हाबाफारि लानानै बिथांमोना बर' बाप्टिस्ट चार्चआ बेवहाय सभा लिंदों बेनिनो दिनै थामथि सान गाबोन जोबगोन होनदों जायखिजाया आङो दिनै बे चार्चआव बे सभायाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो बेखौनो इसोरनाव आर'ज गाबदों जे जोंनि BTCआव थानाय जेसेबां जाथि जन'गस्ति दं बयबो जाहाथे आलो गोजोनै सान्थियै थानो हायो बेखौनो आङो आफा इसोरनाव आर'ज गाबदों आरो मोनसे खोथा स्पस्ट' आङो दहाय मेलाव सभानि मिथिङावबो आं बुंदों आंनि स्पिचआव आं बेखौनो दैलि आर'ज गाबखायो बियो सैथो खोथा आफा इसोरनाव आं दैलि आर'ज गाबो जे जोंनि BPF हान्जाया 2025आव जाहाथे गोदानै आरोबाव सरकार दाफिननो हायो बेनि थाखाय आङो आर'ज गाबखादों बेलेग गैया उपाय गैया इसोरनाव आं बेखौनो आर'ज गाबबाय थायो दे फैबाय थायो आङो मोजां मोनो गोसोखौ सान्थि मोनो एखेलोगे जयै आर'ज गाबफानो मोनोब्ला गोसोखौ सान्थि मोनो फैगौ बोसोरावबो निस्सय लेंहरबा आं फैगोन बास आसला सिन्थि खालामो बेजों लोगोसे दा बिसायख'थि खाथिनिफ्राय खाथि जादों नाथाय गावजों गाव इसोरजों लोगोसे गावजों गाव फोथायारिफ्रा माबायदि जानांगौ आरो जिखि पलिटिक्स थाया मानो माबायदि अनलायनांगौ बेखौ मा बुंनो सानो सारा राजनितिया बेलेग बुस्थु खिन्थु जोङो मानसि हिसाबै जाथि हिसाबै गावजों गाव अनलायनायखौ दोनबाय थायोबा मोजां बास